फैनाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोनाथ' दाख्लै बावैनिफ्रायनो जे फैसालि ब्रह्मनिल' कल रेकर्डिं खोनागासिनो जेथिं नाय मथे फेसबुकाव फैसालि ब्रह्मनि सायावल' कल रेकर्डिं नोंथांमोनाथ' दायो बर्तमान फैसालि ब्रह्मआ जायजों खारदों पबित्र बसुमतारी बिथांनि न'निफ्रायथ' जेबो आपडेटखौ मोनाखै नङा होमबा दिनैनि भिडिअ नोंथांमोना जे पबित्र बसुमतारीनि जाय गिबि हिन्जाव बे गिबि हिन्जावनि कल रेकर्डिं नोंथांमोना खोनासंनाय जागोन नोंथांमोना दायो बिना टाइम वेस्ट खालामालासिनो पबित्र बसुमतारीनि गिबि हिन्जावनि नैबे कल रेकर्डिंखौ खोनासंदो। हेलौ हेलौ दा ओमफ्राय तारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना? औ आंनिनो हासबेन्ड। खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया नोंसोरो? हा? खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया? जोङो माबा 2011आव। 11आव ना? औ 11आव। ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013आव थांदों। माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो 9 इयारावनो थांदों खोमा दा बियो। 9 इयार माने 2009? औ 2009आव। आच्छा औ। ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लै जे घटना जानानै थांबाय लानां खारनाय नों बेखौ खबर मोनगोन ना मोनाखैमोन? खबर माने मोनदों आदा आं। दा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो? जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आदा। आच्छा ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो? औ हरबाय थादों। ओमफ्राय मा होननाय? गावहा बिदिनो नङा होनदों आरो। आच्छा। आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो। आच्छा। दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो। औ। ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै। बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो। दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो। औ आंनि हासबेन्डआनो जाहैबाय नामजों फटकजोंथ' मिलायखाबाय। नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो? औ नुबाय आं। औ बेनो नोंनि हासबेन्ड ना? औ। दा बेनो जादों खोथाया। दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों? जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय। मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआमोनलाय? जेनेबा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा? दंजोबो औ दङ रेस्टुरेन्टफोर दङ केन्टिनफोर सालायो। जेन'बा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों। मारै होननानै? जेन'बा बे हौवानि जेन'बा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बे रेस्टुरेन्टआव मावफागोन लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो। आच्छा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया? औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो। आच्छा फैसालिजों होनाखै हौवाजों होनना बुंदों स्टाफआव होनना बुंदों सासे लोगो। फैसालिनि हासबेन्डजों? औ बिदि होनदों बियो। आच्छा। बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों आंनि आन्दाज आरो आदा। औ। आन्दाज खालामदां जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन सासे मानसिया बे होनदोंमोन आङो सोमदोनखौबो सिनायो आं जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय। बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ सिगांनो बिसोर लोगोखामोन। ओमफ्राय बेयो गावनि जायबा लोगो दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ भिडिअ भाइरेल जानायखौ। ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो। आच्छा थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय खोनाबाय? थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै नङा होमबा? आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै खेबसे होनाखै सासे लोगोल' होनबाय थादों आदा बियो। आच्छा लोगो होनबाय थादों। लोगो सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों। ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो। गुवाहाटिसिम आरो
खोन्थानायालाय खोन्थादों स्टुडेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो औ फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया गावसोर सानजोंनो थांदों थांनाया खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदि बेबायदिसो दा माथो अखानायैनो जेन'बा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों हर थानाय हरावबो आंनो फन खालामदों आदा 10ता बाजियाव थारमाने फनखौथ' हरखागोन थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन बे उफाय गैया फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो बेनो आरो बाथ्राया दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों बिनि रेस्टुरेन्टखौ मिथिया माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा थागोन बेनाथ' थागोन थानोबो हागौ खिन्थु क'क्राझाराव दङ गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा बिदि होनदों आरो दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंथ' बेखौ ओरैनो हगारा दा नंगौ आंहाबोथ' माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ आं मालाबाबो होखाया आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे माबानांगौ नंगौ रायजोफोर नोंथांनाव खोनाखाबायनो जे पबित्र बसुमतारिनि जुदि हिनजाव गिबि बिथाङा मा बुंलांखो बिथाङा रागा जोंनाय फोरमायदों आरो ना जिन्थु कल रेकर्डिंआव खोनानाय हिसाबै बा नङा होमबा नोंथांमोनाथ' बुजि मोनखाबायनो आरो बेयाव आं बुजिनांगौ खोथाथ' गैखाया होनना आं सानो स' दिनैनि भिडिअखौ आं आपडेट भिडिअ हिसाबैसो नोंथांमोननो खिन्थानो थाखाय भिडिअखौ लाबोबाय मानो होनबा बहुत दावराव दावसि दाबो खमायाखैनो मथथे बारानिसाय बारा मथथे आरो माखासे ओरैबायदि मिम्स ओंखारदों जों मिम्सनि सोमोन्दै मा उनाव रायलायगोन स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायजोब्बायनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालाम